मानसियासो जायगा मोनसेबो खालि गैखाया गोगोम मानसि बल हाबबायमोनबो CM काप क'क्राझार साइ स्टेडियाम रावमोदे राव गोलैगोन बडलेण्ड एफसिनि बायदि नुलायोलै गोमोखौ काजलगाव गोमोआ मानसिया खिन्थु आथिं होनोबो जायगा गैखाया आरोना गोगोम मानसि गल जाबायलै गल जाबाय साइ स्टेडियामाव कुसुगाव सोथासैमोन गरसे गल सोबा जासिगोन बोरै गरसे सोबासो खेलाया देन्जार जागोन बारा इजि खेलाबाथाय नायनो बायो स्पिड दाननाय जानांगौ पास होनायबो नङा गरसे सोजाबासो जागोन थारमाने खेलाया गरमा बायनाय नङा काउन्सिल गेलेना काउन्सिल गैला बायनाय नङा मोजां गेलेगोन बिसोरबो माबायाव मा होनदों दुराननि बायदि दुरानाव माबा सेलेक्सन जादों सेलेक्सन जागोन बिनिफ्राय माबा बेस्ट प्लेयार मोनग्राया दुरानाव एलाउड मोनबावगोन साबस्टिटिउसनाव नामा साबस्टिटिउसनाव मिनावनो मिन्थिबा दहाय होनदों बरिया जाय बेस्ट प्लेयार मोनगोन बेफोरो माबायालाय बेफोर दामफ्रा दुरानाव नै सोबाव नै सोनोसै गोमोना काजलगावसो गोमोआ काजलगाव काजलगावसो कुसुगाव सोबा जासिगोन गरसे गोसो मा कुसुगाव क'क्राझारनि चिरांजोंना क'क्राझार खमलाय माथो रिंगा कुसुगाव सोथारनांगौलै मदि क'क्राझारना इस्लाम जाखानायसो मोनदां बाहाय आब्दुल्लामोन खोमा गाखोबाय दे नोंबो बाहाय फिल्डखौ बेसेबां साहा नुदों दिनै पेनाल्टि होलाबायनांगौलै नङा गरसे होनांगौ माबायदि मानसि दिनै आथिं होनोबो जायगा गैखाया गोगोम मानसिखा बिराद नारबाय खिन्थु ना कुसुगावआ कुसुगावना गाथिया गेलेयाखै नामा गाथिया दं बिसिना साबस्टिटिउसन दा नै सोसिगोन खिन्थु गरसे सोबा जासिगोनलै खेलाया होनबासो गरम जासिगोन सापटा मोननैजोंबो सापटा मोननैजों नङा आंना क'क्राझारजोंसो क'क्राझार कुसुगाव एलाय नै गोमोआ क'क्राझार नङाथ' ए उल्थासो जादों
नारजागासिनो दङ गोसोमासो बुंनो जा जोंना नारासै होमबा आंना साब्राव उथायसै आरो दङ थैस नै बिराद मानसि दंसैनो मानसिया आथिं होनोबो जायगा गैखाया स्टुडियाम कार्लस बायदिनो नायरो बिराद नारजाबायसो माथो नै हाब गोगोम जादों खेलाया गोगोम जादों चिरांनि बिराद दंफैयो नामा मुरे चिरां सापर्ट बिराद दंलै बाप फना जाबाय नामा मा मेट थांबाय नोंना मा फैदोंमोन थांबाय खना जाबाय थादों आथिं साजोब्बाय ना खनायाव नारबा बयजों नागिरलायदो जाबाय जाबाय अन्जर मा मेट थांबाय माबाया थाङाखै नालाय दङ ना थांबायलै बिलाय गुरिया नारजाबायलै खुसिबा बिराद नारजाबाय लायजाबो मोदानाखै दा 0-0 Sepeda hurjana sekali. Agak jangan deh. Undi. Hurjana ke situ. Hurjana sani undi nih kan. जों बायदिसो. लांबाय सिगार संदोंलै खथाखौ थांनानै